शनि स्टुडिअ आं दिनै आसामनि गिबि सारिफोरनि बिलाइफोराव बिखंफोराव जायफोर मैखोम रादाब गिदिर रादाबफोर सेबखांजादों बेफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय नुजाथिदों। आं गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सासे लाजिनो रोङै गियान गैजायै मानसि। BJSM होननाय आफादनि दैदेनगिरिया बे खोथाखौ बुंदों। BJMS बा था बियो दावराव देख्रेब जानो हागौ। बिनिफ्राय मानो बिदि बुंदों बेखौ जोङो रादाब बिलाइखौ फरायबा बुजिगोन। हारिनि थाखाय माबा खहा गोनां खामानि मावनोबो हागौ। महाजोतनिफ्राय BPF ओंखारनायनि उनाव कंग्रेस आरो AIUDF नि लोगोआबो थुंगिबाय। हिन्दु MLA फोरा BJP आव थांजोबना कंग्रेसआ मुसलमान दोलो जागोन। आमिनुल इस्लामआ बुंदों जे साउथ सालमारानि मानकासारथिंजानि बिथाङा MLA बिथाङा थिग खोथाखौनो बुंदों। गासिबो हिन्दु MLA फोरा कंग्रेसनिफ्राय ओंखारलांनो लादों। दा ओंखारलाङै लाङै बाहाय सोर थागोन? मुस्लिम MLA फोरा थागोन। होमबा बे मुस्लिम दोलो जागोन। बे जुक्तिखौ होदों आमिनुल इस्लामआ। 2 बोसोर जानानैबो दासिम दिन्दां आसामनि NRC। आसामनि NRCआ मानो दा फाइनाल जायाखै बे खोथाखौ बुंदों। जे सोरनि मा गोरोन्थि सोरनि मा जाख्ल'नाय बे नरेन्द्र मदिया आसामनि दैबानानि खौरां लाहरदों। बेनि उननि रादाबा जाबाय तालिबानखौ बाखनायनाय आरो गनायथि होनायनि सिङाव चीननि आन्दो थांखि। बेनिफ्राय काजिरङानि 50% दैबानाजों लोमसाव जाबाय। बेनि उननि रादाबा जाबाय बारग' NDFB इउनाइटेड फरामा फैगौ 8 सेप्तेम्बराव अदालगुरियाव सुबुं गौमा मेल खुंगोन। बेनिफ्राय रादाबा जाबाय असमियाफोरनि दोहोन आरो धोरोमखौ रैखा खालामनो सुबुं सानखो होबथानाय आयेन बानायनायनि गोनांथि। आरो बे बाथ्राखौ सोरबा सासेया बुंदों जे बे सैथो खोथा जे पुलिसआ गसाइगावआव गंसे ट्राकनिफ्राय 500 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हादों। बे गसाइगावआव श्रीरामपुर गेट जागोन बियो। बेनिफ्राय आमेरिकानि रौनियाफोरा काबुल नागारजोब्बाय। दा आरो काबुलाव बा आफगानिस्तानाव आमेरिकान सान्थ्रिफोर गैलिया। मैया सानाव नङा हर गेजेरावनो खारलांजोबदों। बेनिफ्राय आसाम ट्राइबेल राइट प्रटेक्शन कमिटिया गिबि मन्थ्रिखौ ट्राइबेल बेरेखा होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। बेनि उनाव जाबाय रादाबा आफगानिस्तानाव आमेरिकानि गालांनाय हाथियारा तालिबाननि आखायाव भारतनि थेवरिया जेंनाया बांनो हागौ। बेनिफ्राय 2021 टकिअ पेराअलिम्पिकआव भारतनि 4 गेलेगिरिफोरा दांब्रै मेडेल आवथायनो हादों। बेनिफ्राय जाबाय बार्सिल'नाया बालादलिदखौ 5-1 गेजेन खालामदों फेजेनदों आरो बेखिनियानोसै इंखंनिफ्राय रादाबा। बेनि उनाव जोङो गुबुन रादाबाव थांदिनि। आसामनि लिडिं रादाब बिलाइ बे जाबाय अग्रदूत। बेहाय बुंदों मा जे सुक्ति अनुहरियै आमेरिका प्रस्थान दहायाव जि सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तिया जाबाय मा 31 आगस्ट खालि सब आमेरिकानफोरा सान्थ्रिफोरा बा अफिसारफोरा आफगानिस्तान नागारनानै थांजोबगोन आरो गमामारिनो बिसोरो सानखौनो ओंखारहोआखसै आमेरिकानफोरा। बे 31 आगस्टनि जि आगोलनि
हर बेहायनो गासिबो थांजोबदों बेनिफ्राय अन्यान्य बाहिनीरबाबो या एक उचित शिक्षा मार्किन बाहिनीर आफगान भूमि त्यागर पाछতে तालिबाনৰ प्रतिक्रिया पाकिस्तान चीনৰ भूमिकात भारतলৈ गभीर शंका घनीभूत যে আফগানিস্তানनि सायाव पाकिस्तान आरो चीननि जि पलिसि बे गंनै देशनि बेयो भारतनि थाखाय मोजां नङा बेखौ होनदों बेनिफ्राय मोनसे गाज्रि खौरां दुखुनि मेघालय हिमान्तत रबर खेतियকক गुलियाय हत्या तापस राभा होननाय सासे राबार मावगिरिखौ गावथारदों मेघालयनि दुथां सेंग्राफोरा बेनिफ्राय मार्किन हेनार प्रस्थाনৰ पाछতে दहात तालिबानेर बैठक दिल्लीर मार्किन सान्थ्रिफोरा आमेरिकानि सान्थ्रिफोरा थांखांनायनि उनावनो दहायाव भारतनि जि एम्बेसाडर काटारनि दीपक मित्ताल होननाय बिथाङा तालिबाननि पलिटिकल ब्रान्चनि दैदेनगिरिजों सावरायदों भारतनि मानसिफोरखौ लाबोफिननाय मानाय बे खोथाफोरखौ बेनिफ्राय जाबाय मा বিমান কোট এরার পূর্বে ৭৩ বিশেষ হেলিকপ্টার বিকল করে থৈ গল আমেরিকানफोरा गावसोरो काबुलखौ नागारलांनाय समाव हेलिकप्टारफोरखौ लांफानो हायाखै ते 73 हेलिकप्टार थालांबाय आमेरिकानि नाथाय बे 73 हेलिकप्टारखौ माबा गाज्रि खालामनानै गालांबाय आरो जाहाथे गोख्रै सलायनो हाया बेखौ फाहामनांगोन आरो फाहामनो हायाबो जानो हागौ आरो बेनिफ्राय शयबरर আছে 28টা बेंक एकाउंट 300 কোটিर अधिक सम्पत्तिर मूल्य जोंथ' 100 कोटिनिसो बाथ्रा सानबाय थादोंमोन नङा 300 कोटिनिबो बांसिन बेसेननि सम्पत्ति दङ शयबर रहमाना बे एसिएस अफिसार जाय हमजानाय बेनिफ्राय हाजालार दुर्नीतिर धनर अंक बर्डेव दालाय बिनि ओंथिया ओरैबायदि जादों हाजालाया एनआरसि खामानि मावनो थाखाय बेहाय गिदिर अफिसार जाना फैदोंमोन बे मा मावखो एनआरसियाव जों मिथिगौ जोंनि लोगोफोराबो एनआरसियाव खामानि मावनो मोनदोंमोन नाथाय बिसोरो गरसेबो रां मोनाखै ते मिरु सोरखारा एनआरसि बानायनो थाखाय जा रां हरदोंमोन कौटि रां बे थाखाफोरखौ बे मावफारियाफोरनो बेनिफ्राय अंगनवाड़ी कर्मी बा बिएलडब्लिउ बिसोरनो होनो हरदोंना हराखैमोन नाथाय बिसोरो सिबायफोर गरसेबो मोनाखै दा बेखौनो बुंदों बे इसेबां थाखा खामायलांबाय बे थाखाया बिनि बेसेबां उनसिमबो थागोन जों जे बुङो 7टा बंश मोनबा बंश मावाहलासिनो थांनानै थानो हासिगोन नैबे खोथाया आरो बेनिफ्राय नैबे जाबाय प्रभाबशाली मन्त्री घनिष्ठ ट्राकत कलकातानि निया सरां सेगुन काठ जब्द कक्राझाराव मोनसे सेगुन दंफां कलकातासिम लांखुमानाय बे गारिखौ हमनो मोनदों कक्राझाराव बहिराज्यले काठर सालानो दिसपुरर जब बा बिनिफ्राय मिथिनो हायो जे दिसपुरनि सोरबा गिदिर मानसिफोराबो बिदि दंफां लांखुमानायफोराव लोब्बा दङ बिजनेसाव लोब्बा दङ बेनिफ्राय देशर सर्वोच्च न्यायालयৰ ঐতিহাসিক दिन 9 জন न्यायाधीशर उच्चतम न्यायालयৰ न्यायाधीश हिसाबे शपथ ग्रहण যে देशत प्रथम पितृर पाছত कन्या पुत्र हब मुख्य न्यायाधीश ओरैबायदि मोनसे देग्लायनि नैबे जि गोदानै सुप्रीम कोर्टआव बिजितगिरि सोनाय बे नेम मथेनो फैदों बे बिजितगिरिनि मादाव 3 ना 4 आइजो आरो मोनसेया जाबाय मा जाने एक्टरनि फिसाया एक्टर जायो एक्ट्रेस जायो
आरो बै एक्टर एक्ट्रेसनि फिसाया आरोबाव एक्टर एक्ट्रेस जायो नैबिदि रोखोमनि जे बे सुप्रिम कर्टआव मावनाय सोरबा बिजितगिरिनि फिसाला माबा जाबाय बिजितगिरि आरो गाहाय बिजितगिरि जाबाय आरो बिनि फिसालायाबो आरो बिजितगिरि जाबावनोसै बिनि फिसाजोआबो जाबावगोन बे रोखोमनि इंगित होदों आरो होमबा बे न'खराव खालि आइन आफादनि आइननिनो खामानि मावदों बा आइनजोंनो लोब्बा दङ बे बिनि उनाव फैबाय लखनऊ निर्माण करा हल ब्रह्मस क्षेपणास्त्र खखना राजनाथा मोनसे फोसावदों लखनऊआव ब्रह्मस मिसाइल होननाय बानायनाय जादों दाना फैदो धन्यद्य व्यक्तिर हित स्थानत एलन मास्क बेनिफ्राय माहाजोनसिन बुहुमनि मादाव माहाजोनसिन मानसिया जाबाय एलन मास्क जोंनि मुकेश आम्बानी नङा दा रतन टाटायाबो नङा बिनि उननि रादाबा जाबाय गौतम आदानी पुनर एशियार द्वितीय धन्यद्य व्यक्ति हल गौतम आदानिया एशियानि मादावनो नैथि माहाजोनसिन मानसि ट्राम्पे कले युद्धर पूर्वे केতিয়াव मार्किन हेनार एने दुर्दशा होआ नासिल ट्राम्पा डनाल्ड ट्राम्प आगोल जी आमेरिकानि मिरु आमेरिकानि हादोरगिरि बारग' हादोरगिरि बे बुंदों जे एबार आफगानिस्तानाव मार्किन सान्थ्रिफोरा आमेरिकानि सान्थ्रिफोरा जेरै जेनदों बे आगोलाव जेनफेराखैमोन बिब्दि नाथाय गोरोन्थियाथ' गावनो मावलांखादोंना गावबोथ' दंमोन बेहाय मालायखौ दाय जाबसिन बा जानाय नङा बांलादेशत मस्जिद मन्दिर निर्माणत ল'ব লাগিব अनुमति मस्जिद मन्दिर लुनो थाखाय बांलादेशआव पारमिशन लाग्रोनांगोन बे बिनि उनाव फैबाय तालिबाনের उत्थानत उत्साही काश्मीराव सन्त्रासबादी एमाहत बृद्धि पाले तत्परता आफगानिस्तानाव तालिबानफोरा देरहाबाय आरो बे देरहानाय लोगो लोगोनो काश्मीरनि थिउरियाफोरा आरो मानसिफोरा जोबोद रंजानाय मोनदों आरो नुनो मोनबाय जे मास मोनसेनि गेजेरावनो जि थिउरियानि हाबाफारि खामानि दामानि बे जोबोर बांनो हमदों जम्मु काश्मीराव नबेल बঁটা लाभ करिब ममताय तृणमूल नेतार दाबिक লৈ हाहिर खराक मा होननाय जादों इफोरो करona संक्रमणर মাজতে বয়স্কৰ মাজত দ্ৰুত বৃদ্ধি মধুমেহ 40 নহয় 35 বছৰ বয়সতে নিয়মীয়াভাৱে ৰক্ত শৰ্কৰা পৰীক্ষণৰ পৰামৰ্শ চিকিৎসকৰ करona जानाय समावनो ओरैबादि मोननो हाबाय जे जि डायबिटिस जानाय बा सुगार बारायनाय होननाय बे बेमारा जोबोर बांदों आरो खम बैसोनियावबो जादों 40 नङा 35 बोसोर बैसोआवनो सुगारफोरखौ आनजाद नायनांगौ सुगार बारायदों ना खमायदों बेसेबां दङ बेखौ तेलेंगाना बीजेपी मुरब्बीर खखना तेलेंगानानि बीजेपीनि गाहायनि फोसावनाय बीजेपीया क्षमता लाभ करिले निजामर सम्पत्ति राज्य बिलाइ দিব बीजेपीया जुदि तेलेंगानायाव माबा दखल खालामोबा अब्ला निजामनि सम्पत्तिखौ राज्योफोरनो राननानै होगोन एफोर भट बेंकनि बा इलेक्शननि भटनि राजनीतिनि बाथ्रासो नतुन श्रम नीतित 12 घंटा कर्मर समय निर्धारण हलनि हबो बेतनर गाथोनि तामा जोङो 8 घंटाल' मावनाय मोनोमोन 8 घंटाल' मावनांगौ मावफारियाफोरा नाथाय दा 12 घंटा जासिगोन आरो बेतननि स्ट्राक्चाराबो सोलायसिगोन बे बेनि उनाव फैबाय रादाब সংস্থাপন বিচাৰি নিবনুৱাৰ হাৱাত পৰি চাকৰি এৰি পানীপুৰি বিক্ৰীৰে জীৱিকাৰ পথ প্ৰশস্ত কৰিছে বিহাৰৰ ৰঞ্জিতে বিহাৰनि सासे रंजित मुंनि सेंग्राया माबा साख्रि मोनदोंमोन साख्रि गारनानै दा मा बे फुसका होननाय फिसा फिसा पुरि दैजों जे होयो माबा रोसिजों बेखौ फानग्रा जादों बिनिफ्राय पेरालिम्पिकआव पदक जयर हंखिया पेरालिम्पिकआव मेडेल देरहानायनि अनजिमाया
भारतनिया 10 सिम थांबाय 10 मेडेल मोननाय जाबाय भारतारिफ्रा सना मोननैजों लानानै रुपा ब्रन्ज बेफोर आरो शुटिंआव भारतर द्वितीयथ पदक सिंहराजर ब्रन्ज अर्जन सिंहराज होननाया सिलाइ गावनायाव नैथि बान्था मोननो हाबाय बेनिफ्राय हाई जाम्पआव मारियाप्पान रूप सरदार ब्रन्ज हाई जाम्पआव मारियाप्पान होननाया रुपा मोनदों आरो सरदा ब्रन्ज मोनदों मोजां रादाब बेफोरो जोङो अग्रदूतनि रादाबखौ एखिनियावनो दोनबाय दानिया जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे रादाबा जाबाय अखमिया प्रतिदिनाव दङ रादाबा आरक्षी बिसरा 50,000 দিব নোৱাৰি যুৱকৰ আত্মহনন পুলিसा मानोबा 50,000 টাকা दाबि खालामदोंमोन सासे सेंग्रानिफ्राय आरो बेखौ होनो हायिनिनो बे सेंग्राया गावखौनो फुथारनानै लायो मुख्यमंत्री दुर्नीति बिरोधी शून्य हहनगिल नीतिक सरम उपहार दा मा खालामगोन चिफ मिनिस्टार बीजेपी सरकार बिसोरथ' लाथिख' सहायनाय होननानै बुंदोंमोन माने दुर्नीतिनि बेरेखायै सहायनाया लाथिख' सहायनाय जानाय नङा नाथाय बे पुलिसा 50,000 टाका दाबि खालामदों मानोबा खालामदों मानो खालामनो मोननांगौ बेनिफ्राय गेरुकामुखर पाहार खहि बन्द हल 5 नं टानेल गेरुकामुखनि जि एनएचसिपिनि माबा बान्दो बेहाय मा पाहार गिसिखानानै 5 नं टानेला बन्द जाबाय बेनिफ्राय कमेव 500 कौटिर स्थावर अस्थावर सम्पत्ति अलायसे सैबर अग्रदूतआव 300 कौटि होनदोंमोन 300 कौटिनि बारा आरो बेहाय 500 कौटिनि बारा जाबाय प्रतिदिनाव 500 कौटिनि बारा सम्पत्तिनि हिसाब मोनदों बेनिफ्राय गुलिर फुलजारिरे काबुलाव तालिबानर स्वाधीनता दिवस उदযাপन बिराद गुलि गावग्लुंलाबायदों फटका गावदों एटम गावदों मिसाइल गावदों रकेट गावदों आरो रंजादों उदांस्रि मोनबाय होननानै तालिबानफोरा मानोना आमेरिकाफ्रा गारनानै थांजोब्बाय 31 आगस्तनि आगोलनि हराव बेनिफ्राय दोहार भारतीय दूतावासत भारतरे प्रथम आनुষ্ঠাनिक बैठक तालिबानर भारतनि जे एम्बासाडर दीपक मित्ताल होननाया काताराव दङ बियो बिथाङा तालिबाननि दैदेनगिरि राजखान्थि आयदानि दैदेनगिरिजों सावरायदों बायदि बाथ्राफोरखौ लानानै जेरै मोनसेया जागोन दाबो भारतारिफोर दंबावो आफगानिस्तानाव बिसोरखौ मोजाङै मोजां जिउ गोनाङै दिहुननानै लाबोनायनि बे संबाद मेलत खरब आसाम पाब्लिक वर्क्स सभापति जे खौरां मेलाव आसाम पाब्लिक वर्क्सनि आफादगिरिया होसिख्रावदों प्रतीक हाजलार आमलत एनआरसि 360 कौटिर केलेंकारि 360 कौटि टाकानि केलेंकारि जादों प्रतीक हाजलारनि दिनाव जे बे बीएलडब्लिउ फोराबो फैसा मोनबावाखै मास्टारफोरा मोनाखै गुबुनफोरा मोनाखै गावनि जेबानि फैसा बाहायनानै थावबायनानै गारि सलायदों बाइक सलायनानै खामानिफोराव थांदोंमोन बे थाखाफोरा मा जाखो प्रतीक हाजलायानो कौटि कौटि लांबाय नामा बे सन्देह खालामदों बेनिफ्राय जाबाय हेलिकप्टार अलमाय एजनक निरंक हत्या बे आफगानिस्ताननि तालिबानर बिजय लाखर माजत कान्दाहार सरम बर्बरता कान्दाहारनि जाथाय बियो जेरै हेलिकप्टाराव सासे मानसिखौ आलायनानै फुथारदों एर'प्लेनखौ सलायबाय आरो बेखौ मानसिखौ आलायनानै दोनबाय बे बेसेबां अयथासार आफगानिस्तानाव परा सलाब नवारिबो आन्तर्जातिक सन्त्रासबाद भारतनि जि एम्बासाडर काताराव थानाय बिथाङा रायलायनायाव नैबे बाथ्राखौ होनो जे आफगानिस्ताननिफ्राय
भारताव जि सन्त्रासबाद बेखौ सलायहरनो हानाय नङा बुहुमनि नङा आसलते भारतनि हायाव बे सन्त्रासबादखौ सलायनो नाङा इदि होनदों आफगानिस्तानर घरलै उभतिल लादेनर देरखि आफगानिस्ताननि न'आव गिदिंलांफिनबाय असामा बिन लादेननि बडिगार्डफोरा बेखिनियानोसै दानिया जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइ बे जाबाय आमार रखम बेहाय दङ 8,500 कोटी डलार जुद्धास्त्र तालिबानक एरि पलायन आमेरिकार 8,500 कोटी डलार बेसेननि जि जुद्धास्त्र माने दावहानि आइजेंफोर हाथियारफोर एखौ ज्राब गारनानै दोननानै आमेरिकानफोरा खारलांजोब्बाय मासनिखाय एयारपर्ट दखल सम्पूर्ण स्वाधीनता घोषणा तालिबानर हर गेजेरावनो थांदों जेला तालिबानफोराबो हर गेजेरावनो काबुल एयारपर्टखौ दखल खालामदों आरो बिसोरो उदांस्रिनि थाखाय रंजादों पाकिस्तानाव नामिल मार्किन हेना प्रतिक्रिया पाकिस्तानाव आमेरिकानि सान्थ्रि ओंखारदों बेखौ लानानै प्रतिक्रिया मानोबा ओंखारखो पाकिस्तानाव बे साननो गोनां बाथ्रा आं फरायनि एसे 30 आगस्ट मार्चनिका काबुल एरिजुआ आमेरिकार हेना जाके जाके पाकिस्तानत नमात विश्वजुरी तीव्र चांचल्यर सृष्टि হয়েছে জোয়ানিকা কাবুল ত্যাগ করা আমেরিকার অধিকাংশ সৈন্যবাহিনীক লৈ बे माने पाकिस्तानावसो ओंखारहैदों गासिबो नङा जानो हागौ बेनिफ्राय राज्य जलप्रलय काजिरङा विपन्न मोदीर फन मोदिया सोंहरदों दैबानाया माबायदि आसामाव ओजोंहाय काजिरङायाव मि जुनारफोरा जोबोद खैफोदाव गोग्लैदों बिराद दै लोमसावदों बे विच्छेदक आदरनि जनायाव अखिलक বিশ্বাসত লোৱা নাই कंग्रेसा अखिल गगৈखौ फोथायनायाव लानो हायाखै गारिर खुन्दात मरिसे पहु टिकाहारा गरकलै उद्वेग बेनिफ्राय नैको कर्फ्यू आन्तर्जालिक जातायातेरे आजि एसपि गोदान एसपि फोजौगोन साननि 11 बाजियाव जों बेखौनो नेनानै थानांसिगोन बेनिफ्राय जाबाय प्रमोद बड़र आसुतिया साक्षात्कार अबड़े पाबो भूमिर अधिकार जे प्रमोद बड़खौ अबड़फोरा लोगो हमदों अबड़ संगठना अबड़ सुरक्षा समितिया बेहाय प्रमोद बड़ा बुंदों नै अबड़फोरा माबायाव बिटिआरआव हानि मोनथाय मोनगोन पान कार्डर आतंकत महिलार आत्महत्या आरक्षीर आतंकत युवकर पान कार्डनि माबा गिनायाव मानोथाय सासे आइजोआ सुइसाइड खालामदों गावखौनो फोथैनानै लादों आरो ओजोंहाय पुलिसनि गिनायाव सासे सेंग्राया फोथैनानै लादों गावखौनो बे 50,000 बिजानाया 50,000 थाखा दाबि जानाया आरो बेनिफ्राय नैबे गुवाहाटी ड्राग्स सह 5 सरबराहारि ग्रेप्टार गुवाहाटीयाव 7 ड्राग्स रोगाग्राफोरखौ ड्राग्सजों जाबजों हमनो हादों बेनिफ्राय लाहौरीघाटाव नाबालिका धर्षण धृत 2 लाहौरीघाटाव आरोबाव आइजो सासेखौ उन्दै आइजो सासेखौ जिनाहारि खालामदों सानै हमजाबाय मा जाबावनो मानसिनाव सुबुंथियानो गैला बेनिफ्राय नगद पिस्तल हह डकायत ग्रेप्टार नगवाव पिस्तलजों जाबजों सासे डाकायतखौ हमनो मोनदों सजेत 85 बोसोरिया आइताखौ हानिखुसि हत्या सोर अनागारि बियो जे बिबै 85 बोसोरनि बिबै सासेखौ सासे सेंग्राया देगारजों सुनानै बुथारदों मा होनबावनो फाग्ला जाबाय मानसि माखाया एखे दिना उसत्यम बे जाबाय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनिलाय इंराजिखौ फरायला बेनिफ्राय जुग संखखौबो फरायला दाना असमिया खबर बेहाय दङ AIUDF प्रकृत धर्म निरपेक्ष AIUDF आसो गमामारि नंगुबै आरो
धोरोम सायख'यि बेनिफ्राय अखिल गगैर मन मंगुज टकार बाहिरे कोनो कथा नहमाय बिजय हाजरिका बुंदों अखिल गगैनि गोसो आरो मेलेमाव थाखानि बादै जेबो साननाय फैया बेनिफ्राय अखिल गगै पुवा एटा गधुलि आनेता कथा कय भूपेन बराया बुंदों अखिल गगैया फुङाव मोनसे बुंबा मोनाबिलियाव गुबुन मोनसे बुङो खोथायानो गोरोबा बे जादों खिलंजिया प्रत्याख्यानर भयत कांग्रेस आसमलर बिच्छेदर नाटक बीजेपी आ बुंदों मा जे थागिबि मानसिफोरा आसामनि मानसिफोरा कांग्रेसखौ नासयगोन बेखौ गिनानै कांग्रेसआ माबाजों एआईडीएफ जों बा आजमलजों बिच्छेद खालामदों दौलेंखौ बस'दों बेनिफ्राय नैबे अपरिवर्तित बान मुख्यमंत्री फन परिस्थितिर बुझले प्रधानमंत्रिया भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदिया आसामनि दैबानानि सोमोन्दै खबर लाहरदों मोजां बाथ्रा खबर लानांगौ नाथाय अनसुंथाइबो हरनांगोन खबरल' लाबा जानाय नङा बेनिफ्राय कविता मनोहर हिर'दियर हंलाप मुख्यमंत्री हिमन्तआ मा बुंदों खन्थाइयानो मानसिनि गोरबो सिंनि मोनसे रायज्लायनाय बेनिफ्राय कामर मानर क्षेत्र ठिकादारक रेहाय निदियार हुंकार मन्त्री रंजित दासा बुंदों खामानिया जुदि गाज्रि जायोबा खामानि मावनाया ठिकादारफोरना अब्ला बे ठिकादारफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा बेखिनियानोसै बेनिफ्राय जोङो दैनिक जनमभूमि होननाय रादाब बिलाइयाव थांदिनि बेहाय दङ बे अग्रदूत प्रतिदिन आमार अखमफोराव थानाय रादाबफोरानो बेहायबो दङ दा बेहाय गोदान रादाब माबाफोर दं नामा नायनि ছয়টা সমষ্টিৰ সম্ভাব্য উপনিৰ্বাচন ন বিজেপিয়ে প্ৰাৰ্থিত্ব পোৱাৰ সম্ভাৱনা পুনৰ বঞ্চিত হ'ব পুৰণি বিজেপি যে উফেৰা बिसायख'थि जागोन बे खालि जानाय एमएलए सीटफोराव बियाबफोराव दा बेहाय गोदान बिजेपिनि गोदान मानसिफोरासो टिकेट मोनगोन गोजामफोरा मोननाय नङा बेबो गाज्रि खोथा जादों हानजानि थाखाय आरो देशनि थाखाय नङा बेनिफ्राय तिनसुकियात 8टा संगठনৰ तेल अबरद तिनसुकियायाव मोनदाइन आफादफोरा थाव रोगानाय हमथादों बेनिफ्राय उपनिर्वाचन बीजेपी प्रार्थी थावग्रार परा बृहत भोटर व्यवधान जयी हब जी उफेरा बिसायख'थि जागोन थावरा समस्तियाव बेहाय बीजेपीआ जोबोद भटजों देरहागोन होननानै बुंदों बीजेपीनिफ्राय बेनिफ्राय अबेलत 50 बोसोरे जयी हब प्रानाय भारत अबालाव नेक्स्ट टेस्ट जागोन बे जोबथा टेस्टानो जागोन अबेलाव आरो बेहाय 50 बोसोरानो भारतआ बे क्रिकेट स्टेडियामाव देरहाफेराखै प्रथम राउन्डार परा बिदाय लले एन्डी मारे गिबि राउन्डनिफ्रायनो एन्डी मारे होननाय टेनिस गेलेगिरिया जेननानै ओंखारबाय बेनिफ्राय ছোৱালীৰ একক শাখাৰ কোৱাৰ্টাৰ ফাইনেলত অসমৰ জেনিফাৰ টানিয়া आसामनि जेनिफार आरो तानियाया हिन्जावसाफोरनि आइजोफोरनि जे क्वार्टार फाइनाल बेहाय मोनहैबाय बेनिफ्राय बेफोर रादाबखौ फुरायै फरायनो हाला नोंथांमोना रादाब बिलाइफोरखौ बुथुमनानै जगार खालामनानै फरायदो गासै मिथिजोबनो हागोन जोङो मोनसे रादाबाव थांबावदिनि बे जाबाय क'क्राझार बृहत बे नङा क'क्राझार छात्र छात्री राजबंशी भाषा शिक्षादार दाबि मैयाबो मोनदोंमोन जोङो जे क'क्राझार राजबंशी आफादा बिटिसिआव मा दाबि खालामदों क'क्राझार राजबंशीनि फरायसाफोरखौ राजबंशी भाषायाव सोलोंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों
बे गावनि भाषा नालाय बेखौ बिदों बेहाय जोङो जेबो बादा नांगौ गैया दा बेखिनियानोसै रादाबा गांसे दंबावो बे जाबाय दैनिक असम बेनिफ्राय मोननैसो रादाब फरायदिनि जोङो बेहाय दङ बे अपडेट प्रतिदिनाव थानायानो दङ थेवब्लाबो नैबे कार्बि आंलं आदालय भौगोलिक चिन्ह कार्बि आंलं हाइजें आबाद जायो बा हाइजें मोनो बे हाइजेंखौ विदेशाव दैथायहरनायनि राहा लादों बे आरो बे मोजां रादाब बेनिफ्राय जाबाय मा गोदान रादाब एक বিদেশী ন্যায়াধিকৰণৰ সদস্য কাৰ্যকাল বৃদ্ধিত অনুমোদন नै एखे श्री दङमोन दा माथो खोनाबाय 110 फरेनार्स ट्रिब्युनाल दंमोन समा जोब्बायमोन दा बिसोरखौ खामानिया जोबैखाय बिसोरखौ आरो बे 100खौ जिउदान होफिननायनि रादाब होदों दा खामानि मावफिननो हासिगोन बेनिफ्राय ओरै बुंदों हाजालार बिरुद्धे उच्च न्यायालयৰ দ্বাৰস্থ হোৱাৰ হুংকাৰ पाब्लिक वार्स कमिटिया बे प्रतीक हाजलानि जाय एनआरसीनि गाहाय मावगिरिमोन आसामाव बिनि बेरेखायै सुप्रीम कोर्टआव केस होनो ओंखारदों बे आरो केसबो होनांगोन मानोना बियो 360 कौटिखौ मा खालामनाय बे आरो मानोना मावफारियाफोरनो मास्टार आरिफोरनो गरसेबो फैसा होआखै बेनिफ्राय नैबे ब्रह्मपुत्र नदीर पार उन्नयन आसनि 7 বছরে फाइलते आबद्ध दा ब्रह्मपुत्र दैमानि जे सेराव बा सेरखौ रुगुंखौ फोसाबनाय आरो माबा बानायनाय लामा बानायनाय बेयो फाइलावनो थाबाय दिनै 7 बोसोरा बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइनिफ्राय रादाबफोर फरायनाया जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय हामलायनाय आरो गोजोननाय फोरमायनानै साबायखर बावनानै आं दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।